बिमा जोंहा नानियालाय बहा थांदों लोगोजों बेरायखाखै बे माथो दाबो सफैला गामा खालि थाबनो मोनफैयोमोन हनै नोंसाजों फैबाय बहा थाङामोन आइ ओइ गामि खाथियावनो बेरायहैदोंमोन आफा दिनै बे समावनो Hoi musuh, lagu orang orang, bunga mana kasih pun enggak. Berat, berat. बहा हानदोंमोन फिसा खुसबारि मा मुंमोन जेबो केकेल जोंनाव मालाबा बेरायनो लाबोदो बेखौ जागोन आफा दे होमबालाय फिसा न' सिङाव एसे रेस्ट लायदो जागोन दे आफा Bos, gini fira beri jangan ra. Betul sih, tak boleh. Inglit, mau kena lain muter lah tu. Au bos, hei be, segi punya punya ini lam. Ah, buru. Nunggu so. Hei. Hei segera, roto. Ma, neng dah kali kau nak gini bukan wedding mendeng ma. Ma, segera ber. Gini saksi bis, nama tu saksi bis kelapar dulu ini cakai. Musa kau nak apa baik? Oh, ni saya sudah install sangat. Hei, kita mana? Iya. Masa tu, apa demo? Demo. Oh demo. Oh demo. Oh ya tu, molan tu. Eh, saya nak semua. Oh ya, New Year ni. Beri lapan ni. Eh, narmi kerja. La. Ah, ma berpuasa ni mentuk rai, gilai. Itu lah, itu molan itu. Ada. Bab, masa kerja ber. Habab, masa kerja. Lagu. Ada. Lagu. Macam apa nak ye? Ayo, gua bawa ini bukan saja. Orang mulai ni. Gelangan ri, gelangan. Ri.
बाना फैयो बाजाराव थांनो होननासो थांदों नोंसोर बहा लोगो मोननाय बेखौ बै खालपाराव गोबां जोखोम जाफैदों डाक्टरनाव फैदोंसो नांसिन थांना गाबोन औ सोरबा सोंबोनाय ना गावनो सोंबोनाय बाबु बमा जाबोखो बाबु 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 थाथ'थोसै माने मोना थांदो न' दे सारि मोनबा माबासिगोन आं जों टाइम मोनबा दा माबायाव फैसिगोन बेलासिफोराव मिथियाबा थाङा लेखौ नायनोसै आरो ओइ निता न' दंना गैयाहाय फै जोंहा दुब्लियाव मैगं खानो थांनि ओमफ्राय दङ देलायबावदो खोमा दाख्लैना जोंखौ बासायनाया नोंजों जा साहा थांनाय थांलाय मा बुंबाथाय माला नोंलाय सिरिबानो जागोन बिराद खस्थ' फैसायालाय फैसाया माथो मैयानि आग्लायनो दं 20 थाखा बहा मैया नों होनलायलाय बिखौ आं रिसार्चजों दोनदों ओइ बाद दोन ओइ मैखोमनो लायनो खिथाहरदो दे माबार आंना हाथारला 20 थाखाल'लै हरदो ब्रा 20 थाखा 10 थाखा आग्लायबो बिगोन ना 10 थाखानि लाबोनो दोनदो ओइनो जायना फैलाय ओइ नाफाति मोनानो मोननो 10 थाखानि लाना फै खिन्थु 10 थाखा नाफिननो जागोन दे होमबा लायमानसै आं बस लाय नै थांबाय नै फैबाय होमबा आङो एसे खर' होना लाबनो जागोन दे जागोन ओमफ्राय फाजाया हागोन बाद दि होमबा लायनोसै आं बस नै थांबाय नै फैबाय नै फैलायलै नोंफानिसो जागोन बस नै थांबाय नै फैबाय दाख्लैनि सिख्लाया बैयाव मैगं खागासिनो लामा खाथियाव आं थांनाय समाव बै लामायाव नुदों औ बिदिब्ला गासिबो लांथारनांगौ दिनै Hey,
Mày chịu gì đấy? Oh, nung pa di punon niya. Tara, duduk. Kung ano yung Maybe kami. Iya, sudah rim lagi. Hello, सोरमोनलाय? आंथ' सिनाय मोनाखै। सोर खुंगा जाखोमोनलाय? हाब एफा गोबां रांखौ आंलाय बहा मोननो जाखो? आंथ' माइरं ओरैबो बायना जानांगौ नालाय बेखिनि फैसाखौ आं हानाय नङा। जागोन आंनि फिसाजोआल' जेबो जानो मोननाय नङा हले। जागोन आं नै थांगासिनो दं। आंनि फिसाजोआ जेबो जानो मोननाय नङा हले। जागोन दे थांगासिनो दं आं। दे दोनथ'दो होमबा। थाथ' बिमा। मोजां थां। जागोन Gosलाया बांसिनाखैमोन मोनो नामा खांला बिदि जायाथ' हाबाया नों नोंसोर आं दिनै माव gila sih Uma lanjai orang Uma kemana nih ang si dua ilah memang nunggu juga iya Uma ya yang bukan ya coba bos hei sini Ima bisa sini sebentar juga bisa dari ya sini kamu bos ada lewat sini bile jadi saya sih bos kia terus sebelah sini mana sini kamu lagi jangan deh sini kamu lu kok sih nggak beri nama iya oh dengan apa sih nama sana kasih masih beri nama kita hei boleh kita oh oh mau sana boy Buat, lebih baik. 아니, 제대로 돼. 시작. 무장 이놈. 나나가 언제? 무장 비었어. 나나, 체크라니야. Sudah nani. Singkirnya soal manusia. Aku udah kali tapi kan bahasa nasi udah dia pak. Oh, Baiden kali neng kintanya. Oh, buat sama nadi mana? Baiden kali di tampur ane seng anani kau dini bo, hom nalang nani ane fiber 10,000 laki bedini. Oh, di sini nama. Oh, nunggu. Bro, Dewi di belakang itu tangga deh. Jangan. Ang bedu tukang permisi. Jangan ada. Tangga sini. Kau mah tidak kali itu urut bisa nasi dia. Ini pun ada. Oh, di luar. Kamu susah.
Mana mereka bangkrut pasti ber. Right. Right. Hey. लोगोफोर खुलुमबाय दा नोंथांमोन रायजोफोर माने जोंनाथ' गोदानथ' एसे बारा मोजांबो जायासै लासैनो जालांगोन केमेरायाबो बिदिनो फार्स्ट टाइम नालाय बिदिनो एसे माबा जासिगोन आरो नोंथांमोना गाज्रि मोननांला गोरोन्थियाथ' जालांखाबाय बेनि थाखाय एसे निमाहा होदो दा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय Oh bye bye. आंनि थाबाय खोमालै